र' मोनसे बुस्थु बावदों आङो मा जालायखो बावनानै दंमोन आङो बेबार नोंनि थाखाय माइलाय स्पेसियेल गिफ्ट मोनसे लाबोदो अबा सोलिगासिनो ओमफ्राय आब'आ बेसे लाबो आब' बैदो बानायनाया हाइड्रा फेसियेल ना मा होनो ओमफ्राय इलाय अफार होगोन ना होआ जेनेबा फुजानि गेजेराव होबायानो दं दा बिदिनो गोसोबायदि क्रिमफोरखौ लायनानैबो जायो आरोना ओमफ्राय बेफोरबायदि बोनो नाङा लोगोफोर बयबो फैलायबानो जाबाय फुजानि अफारावनो नङाबाथ' अफारा थाबाय थायाना माने माबा मोनसे प्रब्लेम जायोबाबो बिथांमोना माने मिथियो आरो गुड मर्निं लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ मोजाङैनो बरायलायबाय ओमफ्राय मिनिथाव जादों आरो लोगोफोर बरायनाय आंखौ मैयानिफ्रायनो माथोआखै आं ओरैनो खिलायनानै होनबाय बा लास्टहालागै सिरियासआनो जालांबाय खिन्थु मैयानिफ्रायनो आंखौ माथोआखै आं मानसि एदावैनि र'से खामानि मावबाय दं ओंखाम ओंख्रि संखांनानै ओंखाम जाखांनानै खानसिखौ सुनो नागिरबाय दं मा एदावैनो दं Udah? Hah? Kau hei mas ayah nah kau boros bintang nama bre yang kerana lecong berdua berdua yang kerana lecong kasar song maya berisen tuh le maya bah mayan fine das cuma lagi nih dah muzang relek yang deh nih atau kan cuma tuh nih kayak video mana kang new no mana ini faktu orang kelabai kelana nih pembaca langkah serius tau hah para direkan tujuan hah berang ni mobil ah beli kau tanang hero buat anda salah benma salah bay ini sandu apa pasang kelap kali deh itu nah bunta deh mata wah udah lakukan dansan mah mobil ah sorry men sorry tur minjang ni mobil lah be birakasa sadra nunggu tuh birakasa sadde kamu boleh bedong curu mampun kan deh bukan pun deh bah hello ya kenapa oh ya po kenapa oh kenapa tuh kan apa ikan dini malah tau oh kan ibu jantang naik di mana kenapa deh nggak macet ya iya opar do opar do tuh ada tadi bisa korban di siangnya opar nani ke kadangnya neng wakoi apa थांनो सोलाबाखै आं फैसा गैथ'मोन नालाय ओमफ्राय दा थांनो नागिरदो फैनो हागोन दे दे होमबा दे फैबा दे फैसा गैया गारालाय अबाव मा खानायबो जानो ओंखारदो नोंलाय लासिंसिंलाय आइनो बहा दंलै खोनायाखै नामा फैसा 10,000 हर आंनो ओंखारमारदो माथा बांगि फैसा 10,000 हर आं पार्लाराव थांनो आं मिथिया रायलायहरखाबाय आङो रावबो गैखायानो दिनै ओमफ्राय थांगोन आङो बिदिनो मोजां मोनना दंखायो सं सुन्दरिनो नुबाबो नुवाबाबो खानाया सिदा जानांगौ आं थांगोन आं मिथिया दामि साखोनो इयाव बाख्लायनो लानाङा मोजां नंखादोथ' नाया मानो इनो नै मानोथो फैसा गारनो नागिरदो ओरैनोलाय बेखारावलाय हयनि नयनि बासिबाय थाबालाय हो थैबायलै बेथो बा ओमफ्राय हराबालाय हराबा थार खालामना फैगोन माया थार खालामना फैगोन माखिबो जाजोबना फैगोन ओमफ्राय नोंनि नामखौ लिरना फैगोन ओमफ्राय ओंखारोबा ओंखार नङाबा हारसिंनांसै बिराद दिगदारलै लोगोफोर है बोरै जानोलै बिदिलै र' ओंखारनि ओरैनो होनफ्लानायखौनो नों माबा मारबाय होनफ्लायाखै नों होनखाथारोबो होनफ्लानाय बायदिनो होजागोन आं दिनैनिफ्राय आंनाबो गुरखाया समायना जानानै थासिगोन थां आदि इफोरबायदि होनबासो ओमफ्राय साबि मारिनायल'सेन एसे गोबाव
गाख्रावनो नोङा फैनोबा फै जल्दि नोंनि थाखायनो खानायबो जानो नागिरदों लोगोफोर आङो मानो खानायबो जानो थांनो नागिरदों होनोब्ला नोंथांमोनाथ' जाय नायदों मिथिखाबाय जानांगौ जोंहा गांगा टप्पाया आंखौ इनसाल्ट बानायबाय थायो जायनि थाखाय आं दिनै खानायबो जागोन ओमफ्राय आं मा होनबावनो दा आयनायाव नायबासो मिथियो ओमफ्राय बांसिनानो जों आइजो माहारिया गावनि महरखौ आयनायाव नायनो सोलाबबाय थाया हाबा जाखांनायनि उनाव ओमफ्राय ना दा ओरैबायदि लेथ्रा अबस्था जालांदों जायनि थाखाय बियो आंखौ ओरैबायदि बाथ्रा बुंबाय दं इनि मोनसे हिनजाव गोदाय लाबगोन मागोन बाथो बिसास ना आजिखालिनि जुगाव दानो दं दानो गैया मोजांबासो मोजां मालाबा टाइमाव ब्लड लाना फैमारबा ओंखायनो आङो खानायबो जानो नागिरदों गावनि गोसो बायदिनो खालामनोसै जाजोबनो हागोन आं इनि फैसाखौ देलायनानै गाननाय जोमनानैनो जाजोबनो हागोन आं इखौनो लुबैदो जे लायो दा लोगोफोर थांबाय थानोसै कालारनि बिल्डिंआवनो सिस्टार बिउटि पार्लाराव थांगोन आङो नै दायो लोगोफोर आङो सिस्टार बिउटि पार्लार आब' सिमानि बिउटि पार्लाराव मोनफैबाय जोबथा आब' मोनफैबाय नानिया नाने खानायबो जानो फैलायबाय लोगोफोर आब' सिमानि पार्लाराव A few minutes later. Besar marching ba? Aram nisujalit siang. Kaster so. Coba itu, stay apa so? Second stay tu boleh nak? Coba itu, nak buat tu. Nak pindah sih kan, kamu kuis bay. Ni pas bay, zakan Durga. Hah? Sayang. Boleh jauh so? Kazaktin asin deh bar, masih sih kau. Eksamen nih juga sih ada, asik. Istilahnya lah, jangan istilah. Hah? Plastik istilah kan ya? Plastik nih kan ini mah. नै लोगोफोर दायो एकदमबारे खानायखौ बोखांबाय माबायदि नुदों नोंथांमोनाबो कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्राय नोंलाय बोरै दोनदो सिंग्रा उथिनानै नाय माथो ना गुरनो थांबाबो दाय जायोबा लोगोफोर दिनै एकदमबारे आब' सिमानि पार्लारावनो फैलायबाय आङो आब' सिमाखौ बिराद मोजां मोनो मानो होनोब्ला नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आं मानि थाखाय मोजां मोनो आङो रायज्लायनायावनो नोंथांमोननो खोन्थानो बावलांदों जायनि थाखाय आं भइस डाबिं होदों आब'आ प्रफेसनेल सार्टिफिकेटजों लोगोसे आब' हेलिना एक्ट्रेसनि बिनानाव बिनि थाखायनो आं आब'खौ मोजां मोनो आरो आङो थांबायानो थाखायो जुदि नोंथांमोनाबो थांनो गोसो अब्ला नैबे सिङाव होनानै दोनदों कन्टेक्ट नाम्बारखौ बेयावनो सोंनानै नोंथांमोना थांनो हागोन खानायबो जानो गोसो मिसुगुर फुजानो गोसो मेकआप खालामजानो गोसो मा गोसो बेखौनो नोंथांमोना सोंनानै थांनो हागोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होखाबाय नायनानै बिथांमोनाबो माने आब' सिमायानो फोरोंनानै गासिबो रोंजोब्बाय ओमफ्राय गासिबो इसोरनो बोदो आरो दिनै आब' सिमाया आंनि खानायखौ बोआखै दानि बोदोंमोन आरो एसे ओमफ्राय बांसिन इसोर बोबाय थेंक इउ स' माच बोनायनि थाखाय नैबो जोंहा बाजैसोबाव एखेना गांगा टप्पानि बिब'आ नै पार्लार सिखायफैदों मालाय ओमफ्राय आंखौबो बोबाय ओमफ्राय आब'खौ थेंक इउ स' माच मुसुगुर फुना होनायनि थाखाय बिराद मोजां मोनबाय आं खानायबो जानानै ओमफ्राय अफार सोलिगासिनो ओमफ्राय आब'आ आंनो बेसे लागोन बेसे गोलाव नंला मोनसे दे हरनि
ओरैनोलाय 3,500 जागौमोन आरो एसे खम खालामदो फुजानि 2500 होबानो जासिगोन आरो अफाराव 1000 खमायबाय बा लोगोफोर बयबो फैलायबानो जाबाय फुजानि अफारावनो नङाबाथ' अफारा थाबाय थायाना थाब थाबनो बोना लादो ओमफ्राय फुजा खाथियाव बोबा मोजां नङा फुजानि एसे 20 दिन 30 दिनसो सिगां बोबा मोजां जायो आरो खानाया फुजायालागै अरिजिनेल बायदि जाहैयो आब' बैदो बानायनाया हाइड्रा फेसियेल ना मा होनो ओमफ्राय इलाय अफार होगोन ना होआ जेनेबा फुजानि गेजेराव होबायानो दं दा आब' फेसियेल खालामनायाव बेसे अफारा दायो पिगमेन्टेसन नानिखानिया नानिखा जानायनिया 3000 मोन आरो 3000 निखौ दायो 2500 होबाय दङ ओमफ्राय नर्मेला 1200-1500 बेबायदि आरो ओमफ्राय नानिखानिया एकदम प्रुफ माने हामथारो आरो मिसुगुर थुजानायालाय बेसे मिसुगुर थुजानाया पारमानेन्टआ 5000 निखौ 3000 होबाय दं ओमफ्राय आरो मोनसे दङना दाम खमनि बेखौ 2000 होबाय दङ फैनो हागोन बयबो आंथ' दंखायो बर्तमान ओमफ्राय बायसेन्स नांगौ बायखौबो बानायजानोसै मेकआपबो खालामजागोन र' ओमफ्राय सब खालामजोबजागोन ओमफ्राय मा सानना दंबावो खालामगोन आंसो मिथिगौ माने लोगोफोर गोबाङानो दासान्दि माने गामि गामि बिदिनो गोसोबायदि क्रिमफोरखौ लायनानै बोजायो आरोना ओमफ्राय बेफोरबायदि बोनो नाङा पार्लाराव थांनानै बोजानांगौ मानो होनोब्ला पार्लारखौबो जानला मानला पार्लाराव थांनानै बोजानो नाङा जायफोरा जेनेबा प्रफेसनेल माने सिखायनानै रोंबोदों बिथांमोननियावसो थांनानै बोजानांगौ खानायफोरखौ माने माबा मोनसे प्रब्लेम जायोबाबो बिथांमोना माने मिथियो आरोना सलिउसनखौ होनो हायो बिनि थाखायनो आङो खावलायो बयबो थांनानै माने मोजां बिदिनो नायनानैसो थांनांगौ आरो जानला मानला थां बेखौनो खावलायो आङो ओमफ्राय दा अफारनि गेजेरावनो आंबो बोनानै लाबाय गांगा थफायाबो आंखौ एदावबाय थायो नालाय दा नोंथांमोननि गोसोसै आरो दा फैनो हासिगोन जाबाथ' थांसै अबार थाथ' गासिबो थाथ'दो नाबो गासिबो था थेंक इउ दे बोना होनायनि थाखाय इस गासथारसो र' मोनसे बुस्थु बावदों आङो मा जालायखो बावनानै दंमोन आङो एबार नोंनि थाखाय माइलाय स्पेसियेल गिफ्ट मोनसे लाबोदो फुजायाव गाननांगोन खिन्थु Pastu. जागोन ना जाया नोङो वाव Blossu. खानो होदे इयुननिया खस्थ'थारनो Blossu मोनबाय बेसेबांबा थेंक इउ सो माच आब' माबायदि मोनदा मोजांथार मोनदो ओमफ्राय मबाइलासो नुबाय दंमोन आङो सोरनि डिजाइननि ब्लाउस मिथिगोन ना मिथिया आङो आब'मोननि सेहेलि ब्लाउस ना फुजायाव गानदे नै लोगोफोर आं नुबाय दंमोन नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन ना आब' हिलेनानि बिनानाव होननाथ' मिथिखायोआनो बयबो ओमफ्राय लोगोसेनो नै आब' हिलेनानि ब्लाउस मोनगानबाय आंहा गाजदार सांबा आं गाननानै भिडिअ बानायगोन दे लोगोफोर आङो इन्सटाग्रामावसो नुबाय दंमोन नोंथांमोनाबो जुदि नांगौबाथाय अर्डार खालामनो हागोन सेहेलि मा होनदोंमोन आब' सेहेलि नोंनो खोन्थादो दे आं बारा सेहेलि इन्सटाग्रामाव सेहेलि होनना सार्च खालाम बेयाव नोंसिनि ब्लाउसफोरा ओंखारगोन आरो ओमफ्राय बेयावनो अर्डार खालामनानै नायनानै मेसेज खालामबानो जागोन मेसेज खालामबानो नोंथांमोना अर्डार खालामबानो जाबाय जेरै फ्लिपकार्ट एमाजनाव जेरै अर्डार बानायो बेबायदिनो अर्डार बानायबानो जाबाय बाय पस्ट सफैगोन आरो न'आवनो सफैगोन माबायदि मोनदों मोजां मोनदों आं मबाइलावसो नुबाय दंमोनबा आंनो गाननो मोनमारसिगोन दे माबार सोना लादो थु जाबाय जाजोब्बाय फुजायाव गान बेसेबां गोजोन थाबाय आं ब्लाउस मोनदो र' माबार